हिनजावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आङो भुमिकाखौ लासिगोन। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ गैथालि गुन्जि आंनाव खुनु फैनाङा नोङो हिनजाव गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला आं दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैथों आंबो बिनि न'आव आंथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा।